Dia বন্ধু শ্রবণ जों निब विशेष कैसे नांगकुक मानिबाय जों आसक लाइबो को आसक लाइबो नि बिसिंतिनो जों दिनै ताइसिंफोराव जोंनि बरगोनां हदावग्रा ताकुकनै मलिन्द्र मोहन जमातिया बा विप्र कुमार जमातिया महाशय बराव सालाहा जे bwskang बा मराव ताबो चिनि विशेषकै ताबो निर्वाचन जेटा गटे थामनि एसेम्बली इलेक्शन टिब्र गटे थामनि बावनायनो जेहेतु गणतंत्र ब फाइबो थांबो दंबो कचिनि अभिज्ञता बाय जों आइदियाराबो जेटा नुबानि सुदाखाथ' एक घटना रंबो बेखौ बतरनो तै चिंगरनिबो चिनि हदानि बसारकनो चिनि बरगना हदाफोरा स्रक एक मेसेजनि तै साख्लायरेखा जाते जों अमनतैयै जाते কোনো হিংসা মারামারি কোনো টাকুক বেটাকুক नायलिनिया मतेहारक जाते तांथों मनो जों आगाम सतर्कता हाखै साख्लाय दङ जों आदेरावबो हाखैनो जों सालायो जोंनि समाज शान्तिप्रिय समाज जों समाज खालायनायनि उद्देश्य जों शान्तिखे जों जतबाय सुवासु खालायो जतबाय हांजाक लायो जों हाखै दंलायो बस उद्देश्य बा आनिबाङै जों ताक्लायबो जाते ताक bwskangबो आइते 6 तारिख 2 तारिखनि सिनि इलेक्शन फलाफल घोषणा थानाय घोषणानि परे जाते निजेरा बिसिङाव जों अमरथाय जाते अप्रीतिकर घटना जों इंलाया अमरथायखौनो जों मा संलायनाय ताई जोंनि तो जमातिया हदा तो 433 बছর चलायथांहा जोंनि परम्परा जों हाखैनो फालिय दङ जोंनि जा प्रति बছর फाले आंखाय चिनि फाल्गुन मास सिंखिनि चिनि सेइन थांगो पूजा पार्बननि जरा सेइन थांगो जों ताक्लायबो ताबो फाल्गुन मासे तेइखो जेटा बरंगना हदाफोर सामनि bwskangबो जों चिनि शिबबारि एवं गोमती दैमा कसमा बुरिमा दैमा ताइ कसमा मथे तीनटा जों मन दै बुगनो जों खुंलाय दङ प्रति बছरनो उबनि माध्यमेनो जों bwskang जेटा चिनि ताइ कतर बाबा गोरिया पूजानि प्राक मुहूर्तेव जों बतरनो खुंलायो जों प्रति बছर बाबा गोरिया जों हाखैनो पूजा पार्बन खालायो दंलायो जाते चिनि समाज शान्ति शृंखलानो जों बजाय नारेवैनो चिनि जत्तनि हामारि नायैनो जों जाते दंलायमानाय जाते मथायनो चिनि जमाति हदा उद्देश्य ओमफ्राय ताक्लायबो जों हाखैनो चिनि जमाति हदा स्रक जत्त हदानिबो सारनो कयबो नारक दङ जाते जों ताक्लाय बिसयावबो जों काहा गोरोंखायनो अमरथायखैनो जों पूजा पार्बननि माध्यमे चिनि बसरनो जों हाखैनो मखै काटकलायनाय हुके ताक्लाय जेटा ताक्लाय विशेष एक आकर्षण माने हुकैनो जों प्रति 12 बছর अंतर अंतर अर्थात एक जुग परपर चिनि दुईटा बाबा गोरिया तंगे देबा बिया गोनां एवं बिया गोरै ओंखाय उभनो जों प्रति एक जुग परपर बरनो जों मालाय रावो ओंखाय ताक्लायबो उजरावनो सफैला हा जों ताक्लाय लांनाय और किल्लानि अमरपुर सुक्सिमा गामिबो जों र बुटा दंमाबा बिया गोरैबो बुटा ओंखाय बनो जों थां मालाय रयनाय ओ मालाय रमानियो एक विशेष एक बनि आध्यात्मिकताबो दङ जों रनिबो विशेष पूजा अर्चना खायो जों हदानिबो सारनो जों मंगल कामना खायो जों रनिबो दंलायबो ताक्लाय खुबेक नायथावकै जों खायलायनि वानसलाय दङ बनि बिसिंतिनो जों र पासापासि ताइ कयेकटा पाराराव जों गुरि ताक्लाय चिनि बছরनि जेटा भाबा गोरिया जेटा बनि सारनो ब नग थाङो जेटा आशीर्वाद मनि ब हाखै रय फैलायनाय बेखौ ताक्लाय जों आशा खायो शान्तिपूर्ण भावे चिनि पूजा अर्चना पर्वनो जों काहानिफ्रायनो पालिमानाय 29 तारिख चैत्र चिनि मटंगो 29 तारिख चैत्र हंगनि चिनि मा होनो बुसु मेला नायदेबा प्रति बছর नु बुसु मेला ओंखाय किल्लानि माबा नवाबारि वंनाय ताइ कैसेबलेनो अमरपुरनि सुक्सिमा गामि वंनाय ओंखाय बनि परे तानि दिनखैनो चिनि महाबैश्य कानिनि उनै एकै जरावो नों दङ चिनि प्रति बছর नाखै फायो ओंखाय बनि परेखैनो बिया गोरै बत गुरिया बत पारा गायसाव गुरियो ओंखाय बिया गोनांनो जों र जेटा किल्लाव दङ बिया गोनां बखैनो बनो जों लाङै पारा जों नग थाङै जों बाबानिबो सारनो ब नग थाङै आशीर्वाद रय फाय दङ ओंखाय ताक्लायबो थिक अमरथायखैनो चिनि एक टार्गेट नाजाक दङ जों प्रति बছর 800 हইते 1000 ओ नग थाङै भाबा गोरिया
bonibus sari nog nog thang bo asik baro ke taklai besing hakin target nazan Amarpurni site o takuni malai bani pore Amarpurni kasakasi কয়েকটা পাড়ার অবস্থা সংযোগ নঙ্গো ওরনিও ঘুরি ফেলে যাতে খাই 800 মতন 855 ফ্যামিলি তাকলাই ঘুরি যাক নাই ইয়াং পয়লা সিগাং থাंनाय পাড়াকে তালিতে ডাইরেক্ট ওরাও মহারানী মারানি ময়ালো বিসিং গুরজাগ তিকিসি কামিও প্রায় 92 ফ্যামিলি মতন ওরা ঘুরি নেতা বনি পরে থানে ডাইরেক্ট দালাক দিকে থাंनाय এমফাই দালাকনি পাশাপাশি ওরা কয়েকটা পাড়াও ঘুরি যাক নাই বনি পরে থাंते ওরা নিব ও আখুকনিনে মালাই রনাই এমফাই বনি পরে जों হাই ইয়াংতৈ doggy kogo kawai जों डायरेक्ट हाय निबा ओ नित्य बाजार लांसिं कि मानदै खे नित्य बाजार लांसिं कि फै डायरेक्ट बपार खता सफिने ता बे आफ्रोनो ओ 7 दिननि शेष मुहूर्त सफिने हता जमातिया हदानि जेनेरेल सेक्रेटारि जुति जमातिया